खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानाव तो लेटेस्ट भिडिअ लाबोबावबाय बे इउटुब चेनेलावहाय लोगोफोर तो आं दिनै मा भिडिअ खालामगोन आंनि गेमिं पिसिनि रिभिउ खालामगोन तो मा दं बेहा मा कनफिगारेशन बेखौ गासिबो खोन्थाजोबगोनसै तो रायजोफोर भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंसोरनाव मोनसे खोन्था रिक्वेस्ट फार्स्ट भिडिअ बेखौ नायदोंबा आंनि चेनेलावहाय तो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थानोसै स' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बिनि सिगां मोनसे गोरलैनो इन्ट्र'खौ नायदो स' लोगोफोर जों बे पिसियावहाय मा कम्पनेन्ट नांदों बिनि बेफारि रायज्लायगोनसै एबार थ' जोंनि फार्स्ट कम्पनेन्टआ जाबाय प्रसेसर बोलते सीपीयू जेटा जों बुङो सीपीयू आरो प्रसेसर तो बे जाबाय AMD राइजननि थर्ड जेनेरेशन सीपीयू लागाया जादों राइजन 5 3500 सीपीयू बे सीपीयूआ जाबाय लोगोफोर 6 कोर एंड 6 थ्रेडनि हाइपार थ्रेड नङा हाइपार थ्रेड जाबायला बेनो 6 कोर 12 थ्रेड जागोनमोन तो बे तो 6 कोर 6 थ्रेड आरो गेमिंनि थाखाय बिराद मोजां बेस क्लॉकआबो बेनो 3.6 GHz मैक्सिमाम बूस्ट आरो नों ओवरक्लॉक खालामनो सानदोंला 4.1 GHz सिम खालामनो हायो आरो केसआबो बेनो 19 MB लोगोफोर बे सीपीयूआ जाबाय मोननै चेनेल सापर्ट खालामो GDDR4 रैम तो नोंसोर GDDR4 नि 32 GB मोननै लागायनो हायो आरोखि आरो आंथ' रैमखौहाय कर्सर वेंजननि 32 MHz नि GDDR4 मोननै लागायदों 8 GB नि स्लट आरो बेनि सकेटआ जाबाय AM4 आरो बिनि लोगोसेनो बे पिसियावहाय लागाया जाबावदों नोंनिया मोनसे ग्राफिक्स कार्डआ जाबाय नोंनिया Ino 3D GeForce GTX 1650 Super Twin X2 OC तो लोगोफोर बे ग्राफिक्स कार्डना लेटेस्ट GDDR6 बेस्ट 4GB 120 by 1280 कोर कोडा मेमोरी बेस आरो बेनि बूस्ट क्लॉकआ जाबाय नोंना 1755 मेगाहर्ट्ज बूस्ट क्लॉक आरो मेमोरिया बाय 10GB per second 192 स' लोगोफोर नोंसोर डिसप्ले आउटपुटाव नुनो मोनगोन डुअल लिंक DVI-D बा HDMI बा 2.0B बा डिसप्ले पोर्ट 1.4 Microsoft DirectX 12 API Welcome API OpenGL 4.6 स' लोगोफोर नेक्स्ट कम्पनेन्टआ जाबाय आंनि नेक्स्ट कम्पनेन्टआ जाबाय मादारबोर्ड तो मादारबोर्ड साराथ' पिसिया सोलिनाय नङा तो बिनि थाखाय आं MSI Pro Series AMD Ryzen 2 and 3rd generation B450 आखौ लादों B450 Pro BDH Max आवहाय बे मादारबोर्डनि लोगोसे नोंसोर स्लट ना बेनो 4टा स्लट आरोखि रैम स्लट ना मोननै चेनेलावनो तो नोंसोरो 8 GB नि 4टा रैम सोजागोन आरो स' लोगोफोर बेहा जाबाय पावार सप्लाइ इउनिट जेटा जों बेयाव सर्टकाटाव बुङो PSU तो बे पावार सप्लाइ इउनिटखौ जों लागायदों कर्सरनि BS50 450 तो बे बिराद मोजां आं पिसि एसे गेदेराखौ लागायनो हायोमोन तो आं लागायाखै 550खौबो लागायनो हायोमोन नङाबा 500 तो आं बेखौ लागाया माने आं डाइरेक्टली BS 450खौ लागायबाय आरो एसे थाखा फैसानि बेफारथ' स' लोगोफोर जों बे केसखौ लागायबाय जों एन्डनि लागायदों केस बोलथ' बे केबिनेट कभारफोराखौ एन्ड एक्सपर्ट आइसनि 511 MT माइट टावार तो बे बिराद मोजां बेजोंहाय फ्रि 4टा पेन RGB फैयो डुअल RGB मतलब फारनैजोंबो हो आरोखि पेननि मोखाङाजोंबो RGB लाइट जोंगोन आरो उनाजोंबो आरो बेनि RGB कन्ट्रला बे केबिनेटनि आरियावनो दंखायो इनक्लुडेडखा बेखौहाय आलादा जेबो सुइच खालामनाङा आरो स' लोगोफोर बेनिफ्राय जों रायज्लायगोनसै कीबोर्ड माउसफोरनि आरो गुबुन कम्पनेन्ट मेला जिनिस दंबावगासिनो तो लोगोफोर कीबोर्ड माउसआ जाबाय कस्मिक बाइटनि आरो माउस पेडबो आरो माने गेमिं हेडफनाबो गासिनो कस्मिक बाइटनि जोब
स' लोगोफोर नोंसोर डिसक्रिपसनाव होजोबगोनसै आं गासैनि सामानफोरखौ नोंसोर बायनो गोसोब्ला बायनो हागौ आरो आं बेबायदिनो भिडिअ बानायबाय थायो आंनि चेनेलावथ' नोंसोरो लोगोफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो माबाफोर कुइसन थाबायला नोंसोर कमेन्ट खालामदो भिडिअ बांद्राय गोलाव जाबाय नाथाय आंनि इउटुब चेनेला दा गोदान बेनि थाखाय आं एसे खम बानायनांगौ आरो बेखौ भिडिअखौ बांद्राय गोलाव बानायथावनाय नङा मानोना मानसिफोरा नायजोबा स' लोगोफोर बेनो मनिटरा जाबाय LGनि 22 इन्चि आरो IPS पेनेल फुल IPS पेनेलखा आरो ओमफ्राय BGA HDMI DVI अडिअ आउटपुट आरो 22 MP 68 PQ मडेल बेनो स' लोगो आं बेनि पार्ट्सफोरखौ गासैबो मोनसे मोनसे आनबक्सिं खालामनायखौ दिन्थिजोबगोन आरो लोगोफोर भिडिअआ लावद्राय जाबायलै बिराद गोलाव थांबाय नङाबा सेस जागोनसै बक्सिं भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोननांगोन आरो स' लोगोफोर लास्ट पार्टआ जाबाय नोङो स्ट'रेजाव लागाया जाबाय नोङो किंस्टननि 240 GB SSD ओमफ्राय आरो मोनसे WD ब्लु 1 टेराबाइटनि हार्ड डिस्क लागाया जादों आरो स' लोगोफोर बेखौ आनबक्सिं खालामनाया ससे भिडिअखौ देखायगोनसै आं बे दिल्लीनिफ्राय सफैदोंमोन आरो नोंसोरखौ खावलाया जादों लोगोफोर बिदि आनबक्सिंनि गासै पार्ट्सनि मोनसे भिडिअखौ नायजोबोला नोंसोर आरो आंखौहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदो आरो गासैनो आनबक्सिं आंखौ न'नि बायहेरायाव खालामा जादों COVID-19नि थाखाय नङाबा भाइरास फैफागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल आइकनखौ बुनानै अल नटिफिकेसनखौ खालामनानै ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोन बे चेनेलाव बिदिनो टेक रिलेटेड भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदो आरो आंनि भिडिअआ बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द